राजा नोंथांमोन मोनसे खामानियाव फैदों दिनै सानसे बेस्थ जाना थाबाय ओमफ्राय बिक्रम दैमारिनि माखासे बेफ्रुसार आरो ओरैबायदि गोख्रों गोख्रों बाथ्राखौ बुंदों खोनासंनानै लानि आरो बुजिनानैबो लानि मैयाहाय बैरकुन्द समस्थियावहाय बा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि जायगायाव माबायदि गिख्रंथाव बा बेफ्रुसार बाथ्रा बुंदों नङा होमबा गबिन्दआ बेबाराव थारैनो बांगाल दैलांसिगोन भैरबकुन्द ब्लकआव इउथनि आरो बिसिनि महिलानि मोनसे वर्कार्स मिट बेयाव दिनै आंखौ लिंहरनायलाय आं फैबाय आरो नुबाय बेयाव बिराद मोजां मोजां जोंहा जुल सेंग्राफोर जादों बिथाङा मामोन मा फरायनायमोन बिथाङा बिएससिआव फरायगासिनो दङ बिथाङा दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय राष्ट्रीय दलखौ मोजां मोननानै बे पेजआव जइन जादों आरो बिदिनो गोबां दङ जइन जानाय गोबां दङ बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों नंगौ नोंथाङा सोंनाय बायदि दिनै गोदान पार्टी दानायनि मोनसे चर्चा सोलिबाय थादों आरो जोङो दा निउसाव नुदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड होननाय मोनसे नुदों भुलबो जानो हागौ दा बे पार्टीखौ मानो दानो गोनां जादों बिथाङा मा दुखु दं बिटा रेकर्ड जानायनि उनावबो मा दुखु जाखो मावनांगौ मा आद्रा थाखो सरकारा मावनो हायिनि थाखायसो गोदान पार्टी दादोंथ' जों मावनो होननानै दा मानो थाखाय दादों बिनि उत्तरखौ मानगोनां बिश्वजित दैमारि बिथां आरो मानगोनां प्रमद बर' बिथांमोनानो हरखौबो मिथिगौ बिथांमोननियावनो सोंहैथां जे बिथांमोना मानो गोदान पार्टी दानो गोनां जाखो एक्स एमडिपि अफ यूनाइटेड फरामा मानो गोदान पार्टी दानो गोनां जाखो एक नम्बराव प्रमद बर' सार बिथाङा मिथिगोन दुइ नम्बराव जोंहा बिश्वजित दैमारि सारा मिथिगोन तीन नम्बराव जोंहा दुलाराय बर' प्रेस आफादनि दैदेनगिरिफोरा मिथिगोन नोंथांमोना थांनानै अफिस थांनानै सोंनिबा बांसिन मोजांसिन एन्सारखौ मोनगोन बेनो जाहैबाय दिनै मावनांगौ गोबां दङ एनडिपिनि समस्याखौथ' बुंना फोजोबनो हाया दुखुआ दङ बिसोरा अल्टारनेटिभ माबा मोनसे नांगौ जादों बेनिखायनो अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड होननाय बिसोरो मोनसे राष्ट्रीय गठन दादों दिनै उइद्र'खौ बिथांमोना उइद्र' खालामनो थाखायनो गोदान पार्टी दानो गोनां जादों दिनै प्रमद बर'आ सीएम जाबाय नों उइद्र' खालामदो दिनै इउजि ब्रह्मआ मिनिस्टार जाबाय नों स्टेटजों रायलायना उइद्र' खालामदो दिनै दिल्लीयाव थानो थाखाय सानै एमपि दङ रोंगोरा सार आरो जयन्त बसुमतारी सार उइद्र' खालामदो दिल्लीयावथ' नोंसोरो थांबाय एमएलए दङ स्टेटआव नरेन इस्लारि सार दङ आरो जोंहा गोबां इउपिपिएलनि एमएलएफोर दङ उइद्र' खालामदो सीएमजों रायलायदो दिल्लीयाव रायलायदो प्रमद बर' बिथाङा बुंदो उइद्र' खालामदो नोंथ' सरकाराव फैबाय नालाय सरकाराव फैयाबाथ' दाय जागौमोन मन्त्रि जानो मोनाबा दाय जागौमोन एमएलए जानो मोनाबा दाय जागौमोन मिनिस्टार जानो मोनाबा दाय जागौमोन एमपि जानो मोनाबा दाय जागौमोन दिनैसोथ' गासैबो जाजोब्बाय उइद्र' खालामदो एनडिपिनि समस्याखौ सुफुंनानै होदो नुनो मोनदों पिपल सरकारा बुंदों जेब्ला बिथांमोना थायोमोन बिथांमोना खुनु सिन्था खालामाखैमोन रन्जननिफ्राय फैबाय थादों बिथांमोना दा पावार गोबां बाथ्राखौ लानानै भट बुंनो नागिरदों मा होनदों बिटिसि सरकार थानाय समाव बिथांमोना हाखौनो खुनु बाथ्रा रायखाङामोन रन्जननिफ्राय थाखाय नाथाय बिथांमोना सरकार गोबां बिथांमोना फरायखांबाय थादों हाग्रामा महिलारि जेब्ला सरकाराव दङमोन जेब्ला सरकाराव दङमोन अब्ला बै समाव एकर्ड जायाखै एकर्ड जानायनि उनावबो नों रन्जन दैमारिखौ जुदि सौहैनो हायाखैब्ला नङा होमबा एकर्ड जायै सिगां नों बोरै सौहैनो पइन्टआ बेसे नङा एकर्ड जानायनि उनावबो नों प्रमद बर'आनो जा इउजि ब्रह्मआनो जा दुलाराय बर' प्रेस आफादानो जा एमपिआनो जा एमएलएआनो जा मिनिस्टारानो जा नों सौहैनो हायाखैब्ला एकर्ड जायै सिगां नों बोरै सौहैनो बेनिखायनो बुङाखैमोन चर्चा गैयामोन रायजोफोरा बुंदों जों नुनो मोनो आथिखाल थासारियाव बेबायदि नुबाय थायोब्ला जोंनि बे बर' रायजोआ बिजेपि सरकाराव गोलैयोबा जों बै समनि आखुथाय दा
दिनै थांनाय माबायावहाय एबसुनि प्रग्रामाव सोर फैखो गृह मन्त्री नखर मन्त्री अमित शाह बिथाङा फैदों बिथाङा 82% बिटाइ रेकर्डआ जाफुंबाय होनना बुंना गालांबाय दा बिथाङा बुंना गालांबावदों रायज्लायनानै जे बिटाइ रेकर्डनि 82% जाफुंनायनि जिथु फोरमान 82 जाफुंनायनि जिथु फोरमान बे फोरमाननि कपिया मानगोनां बिश्वजित दैमारिनियाव गांसे मानगोनां प्रमद बर'नियाव गांसे आरो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव गांसे दङ माने 82टा माबा आइटेम्स जिया जाफुंबाय जायफोर 82%आ जाफुंबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 82आ जाफुङाखै होनबा बे 82टा जाफुंनायनि फोरमाना प्रमद बर'नियाव गांसे इउजि ब्रह्म सारनियाव गांसे आरो बिश्वजित दैमारिनियाव गांसे आरो एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनियाव गांसे दङ दा रायजोनो होनो थिनदों नखर मन्त्रिया रायजोफोरनो राननानै हो रायजोआ मिथिदों जे बबे जाफुंगोन नङाबा जोंखौसो दाय सानगोन होननानै दिनै नखर मन्त्रिया निश्चय बुंलांदों दा रायजोआ बिदो सोंदों दुलाराय बर' फरायसा अफिसाव थां 82% जाफुंनायनि लेखाखौ बे प्रमद बर' सारनियाव थां बिदो इउजि ब्रह्म सारनियाव थांदो बिदो माबा बिश्वजित दैमारि सारनियाव सोंदो लेखाखौ नोंसोर मोनदों बेन्सार स्कुल मा बुङो गोबां मास्टारफोर दुखु मोनना दङ बेन्सार स्कुल जानो गोनांमोन मा बुङो बेखौथ' दाखालि जोंहा माबाया एमएलए आ बुंखाबाय क'क्राझाराव जेब्ला एसेम्बलि जादों दुर्गादास एमएलए आ बुंनाय लोगो लोगोनो सप्तासे उनाव मोनसे माबा आइबिएस सिस्टेम फैसा बिसोर एसे फैसा मोनदों स्पष्ट जाखाबाय गभर्नमेन्टआ जेखि लिरना हरखाबाय बेनो दङ जेब्ला अननानै जेब्ला गभर्नमेन्टआ खालामगोन गासिबो पजिटिभ सरकार दं सोर दङ इउपिपिएलआनो सरकार दं गैया एबसुआनोथ' जोङो सरकार दङ इउजि ब्रह्म सारमोनाथ' जों सरकार दङ प्रमद बर' सारमोनाथ' जों सरकार दङ सरकारासो बिजेपि नङा होमबा बिजेपि दोंनोथ' दङ माथो गासैबो बिजेपि दंजोबो जाफुंहोदो थिग